जाबायलै आं न' गलाया आखाया बिदि नामा बिराद समायनाय ना बे बिबारा नायनो थाङोब्ला आजां गाजां आरो हनै सासे सिख्ला बिबार बारियाव थाहैलायबावबाय 18 इयार्स ना 16 इयार्सनि जागोन बे सिख्लायालाय आन्दाज जाबाय माथो ससमाबो हमलायलायनाय 16 इयार्सनि 48 इयार्स जाबाय माथो 16 इयार्स ल'बायदि नुनो नागिरोलै दे होमबालाय 48 इयार्सनो गावहा ओमफ्राय नोंलाय खय इयार्सनि ओरै थांनाय आया थांलायबावा नैबे बेखौ खय बोसोरनि होननानै बुंगोन दे बेबोथ' 30आनो जायाखैना 25ल' जादों ना नङा बेयो पेनसन जाबावोसो बुरिया पेनसन जालायग्राखौनो हाला माबा 25निल' नुलायलांनो नागिरो हनै फाग्लासो बेनो पेनसन जायोनो मा सिख्ला बिलाय अल्ड पेनसन अल्ड एज पेनसन जालायबावो बेनो जारलालै दानि मानो थानांगौब्रा बेफोरबायदि समायना रमायना बिबार आजां गाजां थांखानायसै आरो थुबावनांगौ भिडिअ ओंखारनांगौ बैयाव 1 2 3 सेकेन्ड नों थुनानै गालांखादों बिदिखौबो हाबजोब्बाय बे रायलायनाया गोदान खालामफिनदो ने गैलालै दिनैहाय मोसानाय नायनो होननानै भिडिअ खालामनो नागिरनाया बावनो फोजोबथ'नोसै अननानै मोजां मोनोबा लाइक आरो साबसक्राइब आरो शेयार खालामनो थाखाय खावलायनाय जाहैबाय गोजोनथोंसै